लोगोफोर वेलकाम टू माय बिबेन्ज यूट्यूब चैनल दायो जोङो क'क्राझार बड'लेण्ड मार्केट सेमिस्टाराव दंफैयो आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। लेट्स गो साफा आरोना जायगाफोरा बिराद मोजांखा। दे क'क्राझारनि सिख्लाफोर क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा। नै मोजां मोजां कमला बार' बिदिनो नुगोन आरोना नोंथांमोना फैनानै नायनो हागोन। गोदोनि नामफोरा दं। मोजां लागोना फैनानै बरिया जायगाया tambah मानसि फैखायो लोगोफोर नै बेरायगासिनो। नै बिथिंबो दं आरोना बेवहाय नामफोरा दं आरो गासैनिबो नामफोर थायो नैफोराव। स' लोगोफोर फाइनालि जायगाया बिराद मोजां आरोना नोंथांमोना फैनानै नायनो हागोन आरोना जायगाखौ। दैमा दं आरोना फुख्रि। फट'शुट सोलिगासिनो नै लोगोफ्रा जोंना। ना दों खोमा नायाव नायनो होब्रा ना गिदिर दोंना गैयाब्रा नंगौ वाव बरिया बरिया प्लेस जायगाफ्रा मोजां आरोना बेरायनानै मोजां मोनगोन। हेल' लोगोफोर दायो जोङो बेरायखांबाय बेरायनानै दायो थांनोसै। नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन।